खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं लेबानन हादरनिफ्राय माखासे दावबायारिफोरनि जाहाजा साइरिया हादरनि लैथोआव गोग्लैनानै सा 33 सुबुंफ्रा जिउ गोमादों होनना वर्ल्ड निउजनिफ्राय मिथिनो मोन्दों। बिनिनो सा 4 जन दावबायारिफोरखौ रैखाथि हान्जानि हेफाजाबजों रैखा खालामनो हादों होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। नैथियाव दं इउक्रेननि अफिसियेल रादाबाव फोरमायनाय बादिब्ला कियेभ नोगोरनि इजियामाव 436 गोथै देहा जावखांनो मोन्दों आरो बिनिनो सा 30नि गोथै देहाखौ गोबां इनायै बुथारदों होनना रोखा नुनो मोन्दों होनना वर्ल्ड निउजआव फोसावदों। थामथियाव दं मैया 23 सेप्तेम्बर अक्ट'आव गुवाहाटीनि खानापारायाव आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया 24 था गुबुन बिफाननि गासै 11,236 सरखारि साख्रिनि थिसनथाइ गथायनो मोननानै गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों होनना गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायदों। बिथां गिबि मन्थ्रिया गावनि बिबुंथियाव साख्रियाव थिसनथाइ मोननाय बिजाथिफोरखौ गिबि दान बान्था मोननायजों गिबियाव गावनि बिमा बिफानो माबा मोनसे दान होनो खावलायदों, नैथियाव गावनि गामियाव माबा मोनसे दान होनो खावलायदों, मन्दिर मस्जिद एबा धोरोमसालियाव दान होनो खावलायदों, थामथियाव गाव फरायनाय फरायसालियाव माबा मोनसे दान होनो खावलायदों बिथां मन्थ्रिया। ब्रैथियाव दं दा सोलिगासिनो दं डाइरेक्टरेट एन्ड भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसनआव आसामनि गोख्रों संदाननायाव नगाव रेभिनिउनि सार्कोल अफिसार रनजित महन्त बिथाङा मैया घुस लानाय दायआव बिथांखौ पुलिसआ खाबाय होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिमोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआव थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउज आपडेट फोसावबाय थायोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै आंनि चेनेलाव फरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।